आंनिबो हाबा मोनबाय बायगोनदां ना गुबुनखौ मोननाय नुनायखाय आंबो बि मोसौ मासे दोङो बेखौनो बोरायखौ ब्रा ब्रा फाननो होबाय बोरमा मानै दोङोमोन बेखौबो ज्राव हरगारफ्लांबाय हाबबाय वाइबियाव हाबबाय भेक्सिनाव मालायफोरखौ मोननाय नुनायखाय न' गांसेसो लुनो हागोनदां मबाइल गंसेसो बायनो हागोनदां खोमा होननानै गैया गैया खाफाल हमनांबाय ओरैबायदि जाबाय असान्ति न'आवनो ओंखाम बाथिसेखौनो जानो हाला दायो बोराया सानफ्रोमबो जानाय मिथिया लोंनाय मिथिया उन्दुनायावनो उन्दुनाय आरो बुंनोनो नांला उपाय गैया होखारबाय हादों जेब्ला खारनोसै आङो जेराव क्लाब मावनानै जाहैनोसै मोनबा जानोसै मोनाबा गैया मा खालामबावनो गोरोन्थिया आंनिनो जाबाय नुबे पापे मिट्रु होननाया जाबाय दालाय मानो खारनांगौसै खौरां लायैया बोराया मोजाङैनो बुंदोंमोन बुंनायालाय आं खौरां लायासैलै आयौ मानो बिदि जाखो दिनैलाय खारनो गोनां जाबाय न' बां आं बायदि दाजाथोंसै बिमाफोर आं बायदि दाजाथोंसै बहाबा थांनो ओंखारगोनलै थफ्ला थफ्लिलाय बहा थांनो ओंखारखो बे थफ्ला थफ्लि लानानै लायसै बिमा दाखालि साननैसो माबोरै जाखोब्रा वाइबियाव जादोंमोन वाइना माबा हायदोंमोन ना बेखौ आंबो ब्राव हाबलांबाय मोसौ फाननानै बोरमा फाननानै बोराया होखारबाय थायो थानो हाला नै आं नोंसिनियावसो न' साफा खालामनो मोनगोनदां होननानै दा मोनाव संना जानोनो ओंखाम गैया बेवहाय न' साफा खालामनो मोनबाय बायगोनदां होननानै आङो नै हासिब लानानै फैदोंमोन खामला मोनबाय बायगोनदां होननानै खामानि बोरै जाबावगोन बिहामजो दंना गैया बिहामजो गैया आं बिहामजोनियावनो खामानिखौ बिनिनोसै दाखालि थांनायानो फैयाखै दुखु दाखामसै लोगो नै बेखौनो नोङो दुखु जानायनि सान्थि मोनगोन जानानै होदो आं बेफोरखौ जाया गोसोआव गोजोना बै गोरबोआव थान्दा मोनगोन बेफोरखौ जानाय आं आदब गैया थादो आं गैयाब्लाबो सम सम फै आं बे बिहामजोनियावनो एसे सोंलाहैनोसै खामानिफोरखौ सानबाय बायदि